हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायलायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ भटार कार्ड ट्रेन्सफार खालामनाय भिडिअ नायदो नोंथांमोना जोबजासिम फार्स्ट टु लास्ट नायदो अब्लानो गासैखौबो बुजिनानै गाव गावनो मबाइलाव ट्रेन्सफार खालामना लानो हागोन दा बेनिखायनो भिडिअखौ नायदो जोबजासिम आरो मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो दा जों बेखौ अनलाइन खालामनोब्ला जों मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामनांगौ प्ले स्ट'रनिफ्राय बेनो जाबाय भटार हेल्पलाइन दा नोंथांमोना भटार हेल्पलाइनखौ डाउनलड खालामनानै बेयावनो गासिबो खामानिखौ मावना लानो हायो आरो बेनिफ्राय पासवर्डखौ मारै होयो आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव एग्जाम्पल होदों बेबायदि सेम टु सेम नोंथांमोना होना लानो हागोन नोंनि नाम माखासे स्पेशल केरेक्टार्स आरो लोगोसे आपार केस बाहायनांगोन जेरै ए नङाबा बि सि डि नोंथांमोना गोसोबादि होनो हायो जास्ट केपिटेल लेटार जानांगौ आरो दा गोबाव खालामला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोबा शेयार खालामदो आरो नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होनो दाबावथार दा फै जों थांसै नोंथांमोना बर' रावजोंनो गासिबो डिटेल्सखौनो मावनानै लानो हागोन एप्लिकेसनाव थांनानै दा बेखायनो जोङो प्ले स्ट'राव थांग्रोनोसो फैदो स' फाइनालि आङो प्ले स्ट'राव फैबाय बेनिफ्राय नोंथांमोना टाइप खालामना हो बेनो जाबाय भटार हेल्पलाइन दा नोंथांमोना नै बेबादि भटार हेल्पलाइनखौ नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन बेनिफ्राय जों अपेनाव थुनोसै डाउनलड जाखाबाय नालाय आंनिया नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामदो मबाइल नाम्बार होनानै बेनिफ्राय बे एप्लिकेसनजों गासैनिखौबो ट्रेन्सफार खालामना लानो हायो जेबो नङा जास्ट खामानिखौ मावबाय थानो हायो बेयावनो नोंथांमोना जास्ट आइडिल' होनांगौ दा बेनिफ्राय जों अपेनाव थुनोसै दा अपेनाव थुनाय लोगो लोगो बेबायदि लग' ओंखारगोन बेनिफ्राय नायदो नै नोंथांमोना मा खालामनांगौनो ट्रेन्सफार खालामो नालाय दा बेखायनो जोङो नैबे भटार रेजिस्ट्रेसनाव जों बेयाव थुना होदो दा जों बेयाव थुना होनोसै दा बेयाव थुनाय लोगो लोगो जोङो ट्रेन्सफार खालामगोन ना दा बेखायनो जोङो नायदो नै लोगोफोर नोंथांमोना बेयाव फार्स्टआव मोनदों निउ बेनिफ्राय शिफ्टिं आउटसाइड एसेम्बलि नोंथांमोना नुनो मोनदों दानिया शिफ्टिं विथिन एसेम्बलि कनस्टिटुयेन्सि बेनिफ्रायबो माखासे दङ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय जुदि नोंनि एसेम्बलिया एखेब्ला एबा सेम मानोब्ला नोंथांमोना मा खालामनांगौनो नैबे शिफ्टिं विथिन एसेम्बलि नैबेयाव होनांगौ दा जुदि एसेम्बलिया आलादा जाबायबा नोंथांमोना नोंनि एसेम्बलिया गुबुनाव माने नोङो गुबुनाव हाबा जाफैबाय बा नों गुबुनाव खारबायब्ला नोङो मा खालामनांगौनो आउटसाइड नोंथांमोना नैबे आउटसाइडआव थुनांगोन दा बेखायनो जोङो सेमखौ नांला नङा होमबा जोङो माने जास्ट गुबुननिफ्राय फैनायखौ लाथारनोसै दा बेनिफ्राय जोङो नैबे फर्म नाम्बार 6आव थुना होदो जे आंनि एसेम्बलिया गुबुनाव जाबाय बेखायनो आं बेयाव थांसै नालाय दा बेखायनो आं बेयाव आउटसाइडआव थुबाय दा आउटसाइडआव थुनाय लोगो लोगो बेयाव जायनि नामाव रेजिस्टार खालामदों बिनि रेजिस्टारा ओंखारो अब्लाबो नोंथांमोना जायखिजाया खामानिखौ मावनानै होनो हायो दा बेखायनो सबसे गाहायाव लेट स्टार्ट मोनदों लेट स्टार्टआव जोङो थुना होदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो नै लोगोफोर बेयाव सोंबाय कुइसना डु इउ अलरेडि हेभ भटार आइडि नाम्बार थ' बेखौ येस होनानै जोङो नेक्स्टआव थुदो मानोना जोंनाव भटार कार्ड दंखायो नालाय दा जोङो येस होबाय दा येस होनाय लोगो लोगो नोंनि भटार कार्डनि नाम्बारखौ बेयाव टाइप खालामना होनांगौ जेरै HCK थ' बिदि थायोना नोंथांमोना बेखौ होनांगौ स' फाइनालि आं बेयाव नाम्बारखौ होबाय दानिया नोंथांमोना फेट्स डिटेल्स मोनदोंना बेयाव थुना होनांगोन अब्लासो भेरिफाइड जायो दा बेयाव थुग्रोबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो वी हेभ फाउन्ड होबाय माने नोंनि डाटाखौ मोनबाय आरो बिथांमोना दानिया प्रसिडआव गाहायाव थुना होदो प्रसिडआव दा बे प्रसिडआव थुनाय लोगो लोगो नोंनि गासैबो डिटेल्सआ गामि एसेम्बलि गासैबो ओंखारजोब्बाय बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव गाहायाव थुना होदो दा नेक्स्टआव थुबाय दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो जोङो स्टेटखौ सेलेक्ट खालामदो हमना ला होबाय स्टेटखौ बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामना लादो बे बक्सआव केलेन्डाराव जेरै दं नोंथांमोना बेबायदि गोसोबादि होनानै लादो बेनिफ्राय थांसै नेक्स्टआव दा नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो दानिया जोङो सेलेक्ट डेट अफ बार्थ डकुमेन्ट माने डेट अफ बार्थ थानाय डकुमेन्ट जोङो हरनांगौ बेखायनो जोङो टाइप खालामदो आधार कार्ड हरनो हायो बार्थ सार्टिफिकेट हरनो हायो पेन कार्ड हरनो हायो दा पेन कार्ड होबाय दानिया जोङो आपल'ड दा जोङो आपल'डआव थुनाय लोगो लोगो जों मेक्सिमाम 2 MB सिम जोङो फाइलखौ आपल'ड खालामनो हायो बेखायनो नोंथांमोना आपल'डआव थुदो बेनिफ्राय बबेयाव दोनदों लाना फैदो नै दा बेयाव जोङो लाना फैनोसै हमना लादो जोङो फट' थुनानै जोङो गेलारिनिफ्राय लाना फैनोसै दा बेबायदि नोंथांमोनाबो लाना फैदो दा बेयाव आङो पेन कार्डखौ होनोसै थ' आङो बेयाव पेन कार्ड होबाय दा पेन कार्ड होनोसै दा होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि क्रप खालामना लानांगोन जाहाथे गासिबो स' जायो क्रप खालामनानै क्रपआव थुदो गोजौआव दा बेयाव थुनाय लोगो लोगो नायदो नै पेन कार्ड फैबाय दानिया फैबाय नेक्स्टआव दा जोङो नेक्स्टआव थांसै दा नेक्स्टआव जोङो थुनोसै डेट अफ बार्थखौ फिलआप खालामनानै दा हमना ला आङो डेट अफ बार्थखौ बेयाव गोसोबादि होनानै लाबाय 2000खौनो होनोसै आङो हमना लादो जायखिजाया मोनसेल' बेयाव होबाय एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोना प्रपारलि खालामबानो जाबाय आं रेन्डमलि खालामदों दा नेक्स्टआव थुबाय दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो दानिया फिन खनसेबा फट' आपल'ड दा फट'आ 200 KB सिम नोंथांमोना फट'खौ आपल'ड खालामनो हायो दा जोङो आपल'डआव थुफिनसैलाय आपल'ड पिक्साराव दा बेनिफ्राय जोङो लाना फैनोसै फट'सआव थुबाय दानिया जोङो जायखिजाया मोनसे जोङो फट' लानोसै
दा बेयाव हमना ला आं मोनसे फट' लानोसै नैबेखौनो दा नोंथांमोना फट'खौ लाना फैबाय बेनिफ्राय क्रप खालामदो जाहाथे नोंनि फेसआ गासिबो श' जायो मोजाङै मोजां फैनानै कार्डआव दा बेखौ क्रप खालामबाय दा क्रप खालामबायना बेनिफ्राय नै नायदो दानिया जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो मेल फिमेल नोंनि नाम गासिबो ओंखारजोबखाबाय दा बेयाव गासिबो ओंखारजोबो दानिया नोंथांमोना सारनेम दङब्ला होनो हागोन गैयाबा होनाङा जेबो नाङा बेखौ नांलायला थ' बेखौ नाङा जोंनो दा थांसै नेक्स्टआव जोङो दानिया नै लोगोफोर बेयाव माखासे डिसेबिलिटि दङ नामा थ' गैयाबा जोंनो नाङा जेबो नाङा थ' जों बेखौ नाङा थ' जों दानिया नेक्स्टआव थुबाय दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो इन्टार दा नेम अफ रिलेटिभ नोंनि फादारनि नामखौ बेयाव होदो लोगोफोर थ' बेयाव फादार नेमखौ होदो बेनिफ्राय जोङो बेयाव हिन्दीनि जागोन बक्सआव थुनाय लोगो लोगो एसामिसनिबो जायो बेनिफ्राय दानिया इफिक नाम्बार थ' इफिक नाम्बार दङबा होनो हागोन गैयाबा नाङा इफ इसु आरो बेयो बेनिफ्राय दानिया रिलेसनखौ फादाराव होदो थ' फादार फादार जाबाय दानिया नेक्स्टआव होदो दा नेक्स्टआव होनाय लोगो लोगो जोंहा दानिया नेक्स्ट पेजआ गेवना फैसिगोन दानिया हाउस नाम्बारखौ नोंथांमोना होदो दा हाउस नाम्बारा जोङो ओरै होबाय 01 बेनिफ्राय दानिया हाउस नाम्बार रिजनेल थ' बेयो एसामिसाव फैबाय बेनिफ्राय दानिया स्ट्रिट बा नोंथांमोना स्ट्रिटखौ गोसोबादि होना लादो स्ट्रिटखौ नोंनिखौ होना लादो बे क्लियार जाबाय थ' दानिया नेक्स्टआव थांनोसै स्ट्रिट बा एरिया लकेलिटि थ' बे एसामिसनि आखराव फैबाय दानिया गामिखौ होदो थ' नोंथांमोना टाउन गामि नोंनि एड्रेसखौ होना लादो बे क्लियार जाबायना बेनिफ्राय टाउन भिलेजखौ जों थुना बावदो एसामिसनि जागोन बियो रिजनेलाव दा पस्ट अफिसखौ जोङो होना लादो थ' जोङो पस्ट अफिसखौ होनोसै दा नोंथांमोनाबो गोसोबादि होनानै ला बेनिफ्राय दानिया पस्ट अफिसखौ आरो फिन खनसेबाव थुबावदो एसामिसनि जागोन फिन क'डखौबो नोङो होना लादो 784509 दा बेनिफ्राय दानिया एरिया थ' एरियाखौ जोङो गामि ना सिटि ना टाउन नोंथांमोना होदो आङो दा भिलेजखौ होनोसै गामिखाय बेनिफ्राय दानिया स्टेटआ फैखाबाय डिस्ट्रिक्ट जों सेलेक्ट खालामदो दा जोङो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामसै जायखिजाया होथ'बाय बेनिफ्राय एसेम्बलि दा नै लोगोफोर नोंनि एसेम्बलिया मामोन बेखौ होना लादो नों एसेम्बलिया दायो मा बेखौ होना ला नोङो दा एसेम्बलिया बबेयाव खालामगोन दा हमना ला आङो पानेरिनिमोन बेनिफ्राय आं फैनोसै उदालगुरियाव दा बेखायनो आं उदालगुरियाव फैबाय नालाय उदालगुरिखौ होबाय थ' बे क्लियार जाबाय दानिया सेलेक्ट इउर एड्रेस प्रुफ दानिया नों मा एड्रेस हरनो नोंनि मोनसे प्रुफ हरनांगोन नों जेराव दंफैयो दा बेखायनो जोङो बेयाव हरबाय नै ड्राइभिं लाइसेन्स दङ रेशन कार्ड गोसोबादि होनो हागोन दा जोङो जायखिजाया मोनसे रेशन कार्ड हरबाय जों रेशन कार्ड दा जों रेशन कार्ड हरबाय नालाय दा बेनिखायनो जोङो आपल'ड खालामनांसिगोन दा जों आपल'डआव जोङो मेक्सिमाम 2 MB जोङो हरनो हायो दा बेखायनो आपल'डआव फैबाय आङो दा आपल'डआव फैनानै जोङो जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामथ'नोसैलाय दा हमना ला मोनसे सेलेक्ट खालामसैलाय दा जोङो बेयाव सेलेक्ट खालामबाय दा बेखौ नोंथांमोना क्रप खालामनायखौ मोजां सोलों गासिबो नुनाय बादि फेसआ रेशन कार्ड हरबाय दानिया फैबाय जोङो नेक्स्ट थ' नेक्स्टआव थुना होदो दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो दानिया नै लोगोफोर आर्लियार दानिया लोगोफोर नोंथांमोना नै आर्लियारखौ होनांगौ सिगांनिखौ होनांगौ आरो सिगाङाव मा दंमोन नोंथांमोननि एड्रेसा नोंनि एड्रेसा सिगाङाव मामोन दा हाउस नाम्बारखौ होबाय आंनि सिगांनिया हमना ला आंनि सिगांनिया बेबायदिमोन आरो जिखुनु जाया होबाय हमना ला बेनिफ्राय दानिया स्ट्रिटखौ होफिनबाय उदालगुरिखौनो होबाय जायखिजाया नोंथांमोना बेखौ लिरनो हायो गोसोबादि आं एग्जाम्पलसो होदों सिगांनिखौ होफिनदो दा नोंथांमोना सिगांनिखौ होफिनदो दानिया नेक्स्टआव थांसै जों गाहायाव बेयाव पस्ट अफिस थ' पस्ट अफिसखौ जोङो होनानै लादो थ' पस्ट अफिस होबाय बेनिफ्राय दानिया पिन क'डखौ होबाय 784509 थ' बेयाव बुंदों नै नोंथांमोना बेयाव नायदो माखासे एड्रेस अफ आर्लियार प्लेस अफ अर्डिनारि रेसिडेन्स इफ एप्लाइं डिउ टु शिफ्टिं फ्रम आनादार कन्स्टिटुएन्सि थ' नोंथांमोना सिगांनिखौ होनांगौ बेनिफ्राय नेक्स्टआव होबाय दा नेक्स्टआव होनाय लोगो लोगो बेयाव ओंखारबाय नै नोंथांमोना सिन्स जे नोङो बेयाव माब्लानिफ्राय दङ थ' नोंथांमोना बेखौ नायदो दा बेयाव माब्लानिफ्राय दङ नोङो इन्डियायाव नोङो माब्लानिफ्राय दङ थ' हमना ला जोङो 1950 1980 गोसोबादि होनो हायो दा जोङो 19 नोंथांमोना गोसोबादि होना लादो आरो बेबायदि होनो हायो दा बेखौ होबाय दानिया फैबाय जेनेरेल डिक्लेरेसन दा नोंथांमोना बेयाव नेमखौ होदो लोगोफोर बड' जब इनफ' थ' बेबायदि होबाय दानिया प्लेसखौ नोंथांमोना होदो प्लेस होनाय लोगो लोगो नोंथांमोना मा मोनगोन थ' प्लेस होबायना दा बेनिफ्राय नायदो नै नोंथांमोना दान होनाय लोगो लोगो थ' बियो फाइनाल साबमिट जागोन थ' बेयाव दान होबाय दान होनाय लोगो लोगो नोंथांमोना फाइनाल साबमिट जासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना आइडि मोनसिगोन आरो बे आइडिखौ मोननानै नोंथांमोना रेफारेन्स आइडि नोंथांमोना नायनो हासिगोन दा बेयाव आङो फाइनाल साबमिट खालामला मानोना गासैबो डाटाखौ कारेक्ट होआखै थ' बेहाय आं बेक थांबाय
दा बेक थांनाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालामनांगौ दानिया जाबायबा नोंथांमोना आइडि मोनगोन नालाय थ' बेखौ जोङो ग बेकआव थुना होबाय दा आइडि मोनगोनब्ला जों मा खालामनांसिगौ बेनो जाबाय जोङो दानिया एक्सप्लर थ' जोङो जेब्ला जों फाइनाल साबमिट खालामगोन अब्ला रिफारेन्स आइडि मोनगोन नालाय दा बेखायनो जोङो एक्सप्लराव थुबाय दा एक्सप्लराव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नायदो बेयाव माखासे दानिया स्टेटास नोंथांमोना स्टेटासखौ नायनानै लानो हासिगोन दानिया जों स्टेटास नायनोबा नोंथांमोना मा नायगोन स्टेटास अफ एप्लिकेसन थ' नोंथांमोना बेयाव थुना होदो दानो स्टेटास अफ एप्लिकेसन नोंथांमोना बेयाव थुदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंनि आइडिखौ नैबाव गासैखौबो बहायना होदो दा आइडिखौ बहायना होनानै जोङो ट्रेक स्टेटास दा जोङो ट्रेक स्टेटासाव जोङो थुना होदो अब्लानो जोंनि खामानिया गासिबो जासिगोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ फर्मसखौ नोंथांमोना नायनो हासिगोन बा नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै लानो हासिगोन स' लोगोफोर बिनोसैमोन फिसा आपडेट नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लादो